जेब्ला मानसिया थैनोसै समाव दै गबोनाय समावहाय फेम्फोनायाव हमग्रांनानै मेथेखायाव हमग्रांनानै गावखौ बासायनो हायो बेबायदि अबस्थायाव दिनै बिपिएफनि अबस्था जानानै फैदों। बावखुंग्रिल' नङा दनेश्वराथ' थांखाबाय जेनखाबाय जेननानैनो बायदिसिना बखिगासिनो दङ। आं दनेश्वर बिथांखौ बिदा हिसाबै मानियो। जेसेबां मानि जोंनियाव सिनियर बर' दैदेनगिरिफोर राजखान्थिगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ सिगांनि सारियाव दोननानै जोङो जेब्लायबो हारिखौ दैदेनलांनो नागिरो। जायनि जाहोनाव आङो 14 नं चिरांदुवार कनस्टिटिउन्सि बियाबनिफ्राय जुदिও आं एक्जिस्टिं दासिमबो आं इएमब्लाबो आं बेखौ खाम्फा बरगयारी बिथांनो सेक्रिफाइस खालामदों। बावखुंग्रि बियाबनि रोजा रोजा सुबुंफोरा दिनै नोंथांखौ बिजाथि महरै बरायदों, मा बुंगोन बे समाव? दिनैनि दिनाव आङो गिबियाव मानगिरि शिब प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोनि हाइकमान्ड बिथांखौ आं हामबाय होननांगोन। बिथाङा आंनि सायाव फोथायनाय दङ। जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोनि आंबो सासे सोद्रोमा। बे सोद्रोमाफोरनि गेजेराव आंखौ दिनै बावखुंग्रि बियाबनि सासे केन्डिडेट हिसाबै इउपिपिएल दोलोनिफ्राय सिलेक्सन खालामबाय। नैथियाव आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो सिनियर लिडारफोरखौ हामबाय होनदों। बिथांमोननि सापर्ट आशीर्बादा जेब्लायबो आंजों दङ आरो जोंजों दङखाय जोङो साक्सेसफुलनि लामाजों आवगायबोबाय थानो हादों। गासैबो जाथि जनगोष्ठिया दिनै बिटिसिआवहाय इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदों। बेफोरबायदिनो जोंनि नैबे बावखुंग्रि बियाबावबो मोनफ्रोमबो जातिनि साफ्रोमबो सुबुङानो दिनै इउपिपिएल दोलोखौ मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांना लाखिनाय आरो गावनि जिउ खांनायजों लोगोसे हारिखौ गोजौआव बोखोनायनि थाखाय खामानि मावनो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनायजों लोगोसे जोंनि प्रमद बर' बिथांखौ सापर्ट होनो आवगायबोदों। जिहेतु गुबुन कनस्टिटिउन्सियाव नोंथाङा दायो बिजाथि महरै गेलेदों, माबायदि जागोन आरो ओरै फारसे जे बिपिएफनिफ्राय 40टा बिटिसिनि 40टा समस्थियानो जों साफ्रोमनिबो बियाब। बावहाय गोबाङा गोबां गेम गेलेनो हागौ। उद्धारता होननाय मोनसे राव दङ। प्लास दिनै ग्रेटार इन्टारेस्टआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभानि आमब्रेलानि सिङाव बर' हारिनि खौसेथिनि बाथ्राखौ लानानै जोंनि इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो खौसेथिनि खामानिखौ मावगासिनो दङ। जेसेबां मानि जोंनियाव सिनियर बर' दैदेनगिरिफोर राजखान्थिगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ सिगांनि सारियाव दोननानै जोङो जेब्लायबो हारिखौ दैदेनलांनो नागिरो। जायनि जाहोनाव आङो 14 नं चिरांदुवार कनस्टिटिउन्सि बियाबनिफ्राय जुदिও आं एक्जिस्टिं दासिमबो आं इएमब्लाबो आं बेखौ खाम्फा बरगयारी बिथांनो सेक्रिफाइस खालामदों। बेनि जाहोना बे नङा जे आङो नैबेखौ मोननो लुबैनानै फैदों। गुबै खोन्थाया जादों जों सेक्रिफाइस खालामलायदों। मानोना हारि दानाय हालाम दानायनि खोन्थाया जोंनियाव फैदों। जों गावजों गाव जेसेबां एना एनि जागोन, जाय हाग्रामाया दिनै बर' हारिनि बिश्वासघातक, जाय बर' हारिया जारिमिना मोनदांस' हायै समनिफ्रायनो रोजा रोजा बोसोर सुथुरनि सिङाव हेवमानि मोनसे हारिया दिनै सासे बर' दैदेनगिरि जानानै गावनि हारि, गावनि मान सन्मान, गावनि मर्यादाखौ फाननानै गुबुननि आथिङाव हमनानै गावनि बेक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोनो नागिरनाय हाग्रामाजों थाया होननानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै इउपिपिएलआव जइन जादोंबा जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे जोंनि मान होनाया जोंनि दायित्व। बावखुंग्रिल' नङा दनेश्वराथ' थांखाबाय जेनखाबाय जेननानैनो बायदिसिना बखिगासिनो दङ। आं दनेश्वर बिथांखौ बिदा हिसाबै मानियो। बिथाङा खिन्थु आंखौ गावनि फंबाय हिसाबै मर्यादाखौ दोननो रोङाखै। जिखियानो जाया बे बिथांनि खोन्था। जेब्ला मानसिया थैनोसै समाव दै गबोनाय समावहाय फेम्फोनायाव हमग्रांनानै मेथेखायाव हमग्रांनानै गावखौ बासायनो हायो बेबायदि अबस्थायाव दिनै बिपिएफनि अबस्था जानानै फैदों। दिनै जोङो आउट अफ 32टायाव जोङो देरहाना थांगासिनो दङ। दासिम मोनबायाव बिपिएफआ देरहानो थांगासिनो दङ, मोनथामाव बिजेपिआ देरहानो थांगासिनो दङ। बे मोनथाम आरो मोनबाखौबो जोङो फोजोबनानै 40आव 40थाखौनो जों इउपिपिएल दोलोआ देरहानायनि थाखाय थाग थियारि जागासिनो दं।